होद साला खानायाबो अके डान हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल एंड वेलकाम टू माय एलबी स्ट्रीमिंग नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि एलबी स्ट्रीमिंआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ स' नोंथांमोनजों सावरायनो होननानै एलबी स्ट्रीम फैलायबाय अन्नानै नोंथांमोना दान्दिसे नायनानै होदो आरो आंनि एलबी स्ट्रीमिंखौ लाइक होआखैब्ला लाइक हो आरो कमेन्ट खालाम बयबो जाहाथे आं नुयो आरो नोंथांमोना जि सोंनो सों आरो स' लोगोफोर आदसा कमेन्ट खालाम बयबो साबबा नायगासिनो दङ आं बैग्रि जागासिनो नै बैग्रि दिशा नार्जारी हाय हेलो खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल एंड वेलकाम टू माय एलबी स्ट्रीमिंग स' आंनि एलबी स्ट्रीमिंखौ लाइक होआखैब्ला लाइक होना हो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आरो दान्दिसे आंजों थाफा दिशा नार्जारी थैंक यू वेलकाम आब'सो जागोन ना आब'सो जागोन बायदि मोनदां प्रफाइलाव नुनानै कमेन्ट खालाम गासैबो जाय जाय नायदों श्रिया मा जादो आदा बैग्रि जादों बैग्रि जागासिनोमोन आं जा गोखै बैग्रियाबो न'आवनो दंना न'नि ओरैनो खानानै जादोंमोन आङो मा मेसेज रिट्रेक्टेड जाबाय दंब्रा खायसे नालाय बुजियानो मा बुस्थु मा जायो रिट्रेक्टेड मानिबा मा बुस्थु है र' टू 46 subscribers
मा जाखो माथो कमेन्टबो फैला रावनिबो स्रि स्रि नायनानैल' थाबाय सासेल'सैसो लाइफ बखालि दुइ ओंखारबाय थायोलै आंहा कमेन्ट करो यार धोरोम बर' Hi, hello, welcome to my live stream. Welcome to my YouTube channel. मा खबर बाबु? मोजाङानो आदा, मोजाङैनो दंथ'यो। मोजां गाज्रि गेजेरावनो। नोंहालाय माथो खबर? मोजां फंबाय मोजां ना माथो खालामगासिनो दालाय मा ओंख्रि जानाय खोथा हरलायदो एसे मा ओंख्रि जानाय आदा ना ओंखाम जाबाय ना जाथ'वाखै धोरोम बर' जाथ'वाखैनो जाथ'वाखै होनबा आंलाय जाबायसो सानदों 2टा जाबायना टाइमा एलबि स्ट्रिमिं होबाथाय खालि सिआइनो ओंखारबाय थायो आंखौ उन्दुनो जि ओंखारबाय थायो मानोबा बरिं मोननानै फैबाय एलबि स्ट्रिम उन्दुनोसो ओंखारलायबाय सासेल' नायगासिनोलै बेथो
दे कमेन्ट खालामलायदो गासैबो स्रिस्टिल' नायबाय थायो नामाब्रा कमेंट भी नहीं आते हैं यार दे फैलायद' गासिबो मा कमेन्टबो हरालै नुजाफैयाखै आंनाव हरदोसो ना हराखैसो कमेन्टआनो नुजाफैला माथो आंनाव लोगोफोरालाय बोरै जाजोबखोलै ट्वेन्टी मिनिट्स जाथारथोंसैलै साबा नायगासिनो दं कमेन्टआ 0 जाला दे दोनथ'नोसैलां कमेन्ट फैयाबा बरिं मोनो आंहा अके